लागाव बुंदो गसाइया बुंदो आंनो बे मुलुगनि गुदि बिजौ बाथि बुन्था सोलोनि जेन'बा बाथौ जेसेबां खोनादों मोदाय मोदौ आंनिसो फेंखा आंनो रां राशि मिथा राशि गोहो राशि रोगा गियान थियान फुजा सिबियाखौ बे जेरैहाय बिब्दिनो फिथाइ रोखोम नै ओरै बुंदों हे फिसाफोर बाथ्राखौ नोंसोर गोसो हो मोजाङै आनान गसाइनि बोसोनफोरखौ मोजाङै माने गोसोआव ला होनना बुंदों गसाइया बुंदों आंनो बे मुलुगनि माने मुलुगनि गुदि बिजौ होननानै बुंदों बे मुलुग संसारनि आंनो गुदि बिजौआ आंनो होनना बुंदों गसाइया माने बाथि बुन्था सोलेरनि जेन'बा बाथौ सिजौ होनना बुङो बे जोंनि जिउआव बा जोंनि बे देहा सोलेराव जेरै बाथौखौ दुमनानै गेजेराव सिजौखौ गायना दोनदों थिग माने गोथाङै बे माने जिउ गोनां बुस्थु सिजौआ आरो लोगोसे जोंनि जिउफोराबो माने बे दुमजानाय जोंनि बे देहा सोलेरजों दुमजानानै बे सिङाव दं जों नुना मोना जिउखौ बबेयाव दं जों मिथिना मोना बेबायदि आरो बेखायनो बे बाथौआ जेरैहाय मोनबा खामिजों अथ्र'टा खामि खुन्थिया दुमनानै जेरै दङ जोंनि बे देहा सोलेरावबो जिउआ थाखुमानानै दं आरो जों बेखौ मोनदांना मोना मिथिस'ना मोना थिग जोंनि बे सिजौआवबो बेबायदि जोंहा सिजौखौ दुमनानै जों बे बोराइ बाथौखौ बेयावनो मोननो राहाखौ नागिरनायनि थाखाय बे सिजौखौ प्रतीक हिसाबै नेरसोन हिसाबै जों बेखौ गायसननानै दोननाय जादों खारन बेखौ सिजौखौ नुब्ला जोंनि गोसोफोरा फोथायनाय ओरै मोनसे फैनाय बेखौ राहाखौ जों दोनदों आरो बेखायनो बे सिजौआ बहुद गुन दं सिजौआ माने सिरिबा जेरैहाय नख्रां सान बार दैजों बे मोनबा पन्चतत्वजों मिलायनानै जोंनि बे मोनबा माबाजों बे सिजौआ मिलायो नालाय सिरिबाजों आरो बेखायनो बेखौ लानाय जादों लोगोसे आरो बिनि सुआबो जरा जरा आरो बिनि बिबाराबो माने मोनथाम मोनथाम होननानै जों बुंदों दा बेखायनो बेखौ जोङो प्रतीक चिन्ह हिसाबै जों लानाय जादों आरो बेखौ गोसोखांनाय फैयो आरो बेखौ नुब्लाथाय बेखायनो बे सिजौआव गोबां गुन दं बे गुननि हिसाबैनो जों बेखौ जोंनि बर' हारिफोरा बे सिजौखौ नेरसोन हिसाबै लाखिनानै दोनो जों बेखौ बाथौ जोंनि बे माबायाव दुमनानै सिबिथान बानायनानै बेयावनो जोङो गायसननानै लाबाय आरो सिजौखौ दा बेखायनो जोङो दा नैबे धोरोमा बुंबाय दं गसाइया बुंदों आंनो बे मुलुगनि गुदि बिजौ होननानै दा बाथि बुन्था सोलिनि जेन'बा बाथौ सिजौ होननानै जोंनियावबो दं बेबायदिया होनना बुङो जेसेबां खोनादों मोदाय मुदुम बे आंनिसो फेंखा होननानै बुंखादों आरो रां राशि मिथा राशि गोहो राशि होननानै बुंदों गियान थियान फुजा सिबिया आंखौ बिसोर जेरैहाय जायफोरा बिदिनो फिथाइ मोनहैनाय रोखोम दा फेंखाबा नै दानि बुंलांदों नैबे दौदिया दुर्गा लक्ष्मी कालि रास फुजा बेफोर गासिबो माने मोदाय फोलेराव गोग्लैदों माबायदि सोरगोनि मोदाय होननानै बुंदों आरो खायसे बेबायदि आरो दा बेखायनो दे मोदाय मोदोम होनदोंब्ला बे माखाया आंनिसो फेंखा होननानै बुंदों दा बेखायनो बुंदों गियान थियान फुजा जायफोरा आंखौ मोजाङै सिबियो फोथायनानै माने बिसोरनो आं रोखोम रोखोम फिथाइ होयो होननानै बुंदों मोदाय सिबिग्राया मोदायजोंनो बे माने माबा जोनोम मोनहैनांगोन होननानै बुंदों बेबायदि आरो इसोर सिबिग्राया इसोरजों लोगोसे बिलेन जाहैनांगोन होनना बुंदों बेबायदि धोरोम बिजाबफोरखौ मोजाङै लिरना गालांदों दा बेखायनो जों मोजाङै इसोरखौ सिबिलांनायनि राहाखौ जों लानाया मोजां सिबिनाय राहाजों माने ओरैबायदि फिथाइ थायो होनना बुंदों मोनथारगोन आरो जाथारगोन आरो बेयाव मुलुग बाथ्रा गैया इसोर सिबिनायाव बेबायदि दिनै बे हांख्रायना लाबोदों मोजां जादों
गोजोननाय मोनदों जोंबो आरो बिदि सिबिलांनो हायोबा बिदि फोरबो बाउथाय जुदि इसोरनो इसेब्लाबो होलांनो हायोब्ला इसोरा गनायगोन इसोरा माने अनसायगोन इसोरा बेखौ माने बेखौ मोजांहाय राहा होनानै गालांगोन आरो थिग बेबायदि आरो दा बुंदों आं मन्दिर मस्जिद गिर्जाल' थाबाय थाया होनना बुङो थायो आं बयजोंबो लोगोआव माने लोगोआव हमनानै थायो होनना माया महर हमनानै थायो होनना बुंदों आंनि बे गोहोजों मावो गासै हाबा मानसिफोरा होनना बुङो थेवबो आंखौ मानो फोथाया आंखौ मानो सिनाया अगियान सुबुंफोरालाय होननानै बुंदों आरो दा सनानि रुफानि मुसुखा दाफामनानै बायदि रोखोमै सिबिदों आंखौ सिनाया मानो दिनैसिमबो होनना बुंदों दानि दौरिया बुंलांदों दुर्गा दायो दिबि दानानै लोखि दिबि दानानै दा लोखि फुजा फैबाय हा दाखालि थांबाय दुर्गा बेफोरबायदि खालामनानै आंखौ सिबिबोयो नाथाय मानो आंखौ माने सिनायनो रोंबावा आरो ओरैहाय बुंदों हा दा गावजों गाव देरहानो थाखायल' जुजिनाय आं आन्दो मोनदांगिरि नुवाथारि मिथिखा होनना बुंदों आंखौ लानानै रावबो फालांगि मावनो हाया बेबायदि दुथांफोरा होनना बुंदों आनान गसाइया बेखायनो बे मोनदांगिरि नालाय बे मिथिजोबो आरो जेसेबां